सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय बिमाजों ज' फगबारनाय महर लानो सोनाफोर दामगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद सेलाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय मोन्दों होननानै खुजात्रा होननानै होनोबो होदो आरो गस्लाखौनो सोसनबाय थायो आरो ना माने सुवाखै सोनाफोर मैयाबो गाननानै फैनानै सुवाखै आरोना दोनफैदों आरोना दुरुङाव लामनानैहाय आरो थ्रोब सोबावबाय सोरजोंबा माबा साननानै गिनानै बुंदां बिमा फाग्लि माबा सानबा फाग्लिया लेथ्राथार गांसो गस्लाखौ गानबाय थायो होननानैहाय सुवाखै आरोना आङो ओमफ्राय आङो बेनि सिगाङाव माखासे भिडिअ शुट खालामनानै दोननो सोनाफोर थानायनानै मिथिखाबाय आं मा बानायनो आखायाव लादों बेखौ एसे होलांनोसै आङो बेनिफ्राय नै दा मस्ला पाति एसे लायनोसै मेन थारगेटआ जाहैबाय मा जायलानि खानायखौ सिनहैनो बाबा दिनै खिन्थु खानायखौ गुसुं गुसुं सिननायबा आं आरो खुनु बेला खानाय सिननो लांला मिथिबाय खानायखौनो सिनोबो सिनो इखौ दोनगोन इखौल' सिनगोन माबा मुलेटनो थुलेटनो होनलाबायो आं आरो जिर' काट होनानै नांगौबा नैयाव एसे उसुबिदा नुयिनिल' एसे मोजाङै एसे लावसिन दोननो सानदों आरो ना खान्दा सिनामथाय गैला साननानै मास मोनसेयानो जादोंना जायाखैथाय खानाय सिननायानो जि लावबायानो जायलाला खानाया एकदम थियाथारना बिमानासो बिदि जानांगौमोन एकदम स्ट्रेट खालामलांनाय नङामोन नोंगौ बाबा नोंनि खानाया बहुत मोजांथ' गाव आरो खेंख्रि लुगैलायोबा खेंख्रि नै मा होनबावनो दा सोनाबा जों थांग्रोनोसै थारमाने आं फुंनि 8 बाजि जाथ'यैयावनो नैबे आचारनि खामानिखौ दांदों आरोना जलफिखौ आङो एसे मोजाङै सखा सुनानै माने दाखोन दुखुन दङ ना जानांगौनि खोथा दङ मोजाङै साफा सुनानै लानानै आङो देन्थाफोरखौ स्र' गारदों आरोना आसाराव बियो समायाना ओमफ्राय नै नायदो फिसालाया जानोलायनो बेखौ दोननो होबाय मा होनना बुंबावनो ओमफ्राय एसे गुरै जाजासिम आङो रुनानै लानोसै आरोना मबाइलाव नालायदोंहाय आङो 5 मिनिटसो रुनो होदों ओमफ्राय सोरबा 2-3 मिनिट होनदों आंबो नायनोसै आइडिया खालामनानै ओमफ्राय दान्दिसे उनाव फैनानै खुरै फिसायाव दोन्दोंमोन ना आङो गावहाय एकदम बारायनानै लाफैबाय आरोना आं लोगोफोरनोबो लांगोन स्कुलाव लांगोन होननानै ओमफ्राय रुनायावनो एसे हालदै होनोसै आङो हालदैबो होनाय नुदों जाय बानायखायो मालाय बिसोरथ' मिन्थिखायो गोरों गोराफोरा नाथाय आंहा फार्स्ट टाइम नालाय जाम्बि जाम्बि एसे मबाइलाव नायनानै लादों आरोना ओमफ्राय बानायबाय बेनिफ्राय आङो 2 मिनिटसो जादों जायाखैमोनथाय सेनाय नायबाय आरोना ओमफ्य बरिया जाबायमोन माने रुबु जाजोब्बाय बांद्रायबाबो दोलो जायोना ओमफ्राय बेखौ आङो फिसा हानानै लानानैहाय संग्राया सखा फुगारनानै आरामनो सोरबा सानसे दोनहोनदों ओमफ्राय आंबो बिसिबां गोबाव दोननो हायो सान्दुंआथ' बिराद मोजां महरखौ नायनोसै थाइजौ बायदिफोर जायोबा आरामसे बेबायदि खालामनानै दोनसै आरो आंबो ना फोरानग्रोनोसै बेनिफ्राय लगे नैबे सारायखौ आङो एसे बाला लानानैहाय नैबे लरेक्सनि जोंलायनायजों फुख'बाय आरो थिगसे बाला आरो चटा भीमजोंहाय बेनिफ्रायहाय जेने थेने नै बेबायदिल' जोंहोनो हायो आरो ना ओमफ्राय बिदि गोसोम दागा थैनोबो खारा खिफेगुलायनाय बोलो होबाय आङो ना जाबाय बेखिनियानो बिदिनो ओमफ्राय आंना ब्रेकफास्ट बानायनाया एसे लेट जालायबाय आरोना ओमफ्य ब्रेकफास्टआबो नै रेडि बावसो मैया बुट सोमनानै दोनखादों आंहा घुगुनि जानोलायनो हाथाय फुनो रोंबाय हाथाय फुनो रोंनायानो बावथाराखै फुहोनोनो हायामोन हाथायानो सेवगुलांजोबलायबाय दासो हाथाय थ' बेखौनो रुनानै जानोसै सोनाफोर आलु दरसे होगोन आङो बरियाके एसे बारा जाबाय नामासै बारा जाबाथाय सानसुआवबो ओंख्रि जानोसै आरो टेनसन गैया सामब्राम पापर लगायनानै गोथाव जाबाय आरोना ओमफ्राय ओरै जागासिनो दङ सामब्रामा दा हागोन आं हाब मालाबा सामब्राम जाग्रा जाखोहाय नों जागोन दे हरनोसै आं ओमफ्राय ओरै सा गोदौगासिनो दङ बाबा खुगुन नांबावगौ दंबावो नै एसे जागो ओमफ्राय नै साइकेलखौ बे रोखोमनि लांसै आरोना माने बै आमोलाव साइकेला गाज्रि जानाया बेखौबो फाहामहैनो मोनाखै टाइमानो मिलाया नारनानै लांग्रा सलायग्रायाबोथ' टाइमानो मिलायखाया स्कुल टाइम टिउसन टाइम माने मिलायानो आरोना ओमफ्राय दिनै रबिबारखाय ग्रोब लांनो ओंखारबाय ओमफ्राय बिदि आथुर बिथुरावनो नायदो बिमानि आखला बिफानि गालांनाय हावै सेन्देल मुसिलायनायखौनो थ्रोब सोनानै फैफ्रांबाय आङो माने दंखलजों थांबा बेखौनो थ्रोब सोयो नालाय बेखौनो थ्रोब सोनानै ओमफ्राय रिक्सा गाखोनानै ओइ मेन सरक मोनहांआवसो नायबाय आरोना आङो एकदम लाजिनो ना दोनहैनो ना दोनफिननो मार गलिनानै बेखौनो गानबाय साइकेला दोनबाय खाथियावनो दङ दंनाया खानाय सिनग्राया नै बेलाय माथो नैबेनो खोमा एलाय लिकसो जानानै दंबारोमोन साइकेलानो एकटा मोनसे लिक ओइटा ना है जेरावबो सान्थि गैया ओंखार बोरैबा खर'आव हाबबाथाय बख'नो हानाय नङा अपमान दे ओंखार दे बिमाया मबाइल लानानै फिसाखौ नायनो रोङाखै होनदालाय लांगोन आंहासो है ओमफ्राय नालाय सेन्देलाव सदा नुफ्रांलांनायफ्रा मा सानबावनांगौ दे आंखौ अयनायहाय खिथुमोनाव बेसेबांबा गोलाव थालायलायनाय आरो माइदि नायनानै बावखोलै मालाय खानाय सिनजानायखौ
जाय लिलिनो फैखादों ओइ नानि जानाया नायलाय आखायाव आरो सोबलुगासिनो आरो आखाइ मोननैयावबो बजाय सुरित फरनाय हिर' नुबाय नामा दे नुबाय दे थ' सप्तासेयानो लाया दानो गोलाव मेगन खोबलायगोन फैदो नारदो दसे फै दंबावोसो लानांगौ बुस्थुफ्रा बाजार खालामनायखौ देखायलायासै आङो ओमफ्राय ससे थाबायबो लायनांबाय आरोना जोङो माने ससे अक्जिलेमाव थांनो लागा जों ज' गाखोबोदों नालाय ससेनिफ्राय जोंहा थाबायबाय आयु दखानदारफ्राबो दासिमबो जुसफोरखौनो मोखाङाव दागा मागा दोनो नालाय जुस लोङा मा आइदि होनो उदै आइदि होनो एम्फौ जाबाय जुसाव थ' ओमफ्राय आचाराव नांगौ बुस्थुफोरखौ लानानै फैजोब्बाय आङो नै मेथि दाना माबा माबि बेसर टेसर हा आदाया सौहैलायबाय बियो साइकेलजों फैदो मालाय बिदाया साइकेल सलायनानै फैबाय हनै बाबा नायलाय दासिमबो रोनावगासिनो दं आगैया नङा बै ससेनिफ्राय थाबायदों ओरै थांदों ओरै थांबाय सोरबा बेलेग आया उस हामाहाय आयु बाथोहाय आसार बानायबाबो खम बुस्थु नांगौ नामा गारनानै फैलायबाय मा खालामनो बानायनो आखायाव लाबाय दाना बुस्थुफ्रा लाबाबो जालाना नै मेथि दाना बेसर जिरा ओमफ्राय पापरखौलाय मा बुंबावनो लाबोबाय आरो बानलु गोरान दा फाननानै फोनसैलाय ना जुसनि सेप्टारा क्लस सोरबा गाबबाबो हायाव उन्दुबाबो मोनलोंला आरोना दाबायदियावथ' नोङो खुनु जुस गोदान गैलाना आरो बिनि सायाव पेकेटनि जुस गरम बोथोराव जाखिनि जबरदस्ति बिनानै मोनलोंबायसो दा मोनलोंला आरोना दरखार गैला दखानदारफोरखौ बायो आङो दासिमबो माने मोखां दोनबावो जुसनि सिजन गैयाबाबो आरोना गथ'फ्राबो बिनानै लोंथारोबो नालाय नुथारोबो खम जारला आचारखौ एसे नायनो आङो दहाय फुङाव जाखिनि होदों बिदिनो जानानै दं आरोना मा जाखो मा माखो बेलथायनोबो मोनलायलाङासै सोलाबासै बाबा सियार मोनसे लानानै फैलाय सियार सिबाय नै बेबायदि हालोद जानानै दं आरोना बेलथाय जानो मोना माजों मोना दासो एसे बेलथायबाय आङो दसे दोनबावनोसै रानबायानो अलमस्ट दैफ्रा नै थ' दंबावो नै बारा रानथारनायाबो मोजां नङाना एसे दोनबावनोसै थावबो ओमफ्राय आसार बानायनाय ब्लगसो बानायनो सानदोंमोन आं ओमफ्राय आंना बिदिनो मिक्स जाबाय ओमफ्राय अब्लाबो आं दा फटाफट ओंखामबो संनानै जाग्रोनोसै बेखौ नोंथांमोननो मा देखायलायबावनो फटाफट जानानै बानायफिनसै आरोना ओमफ्राय ओंख्रिखौबो खिथागोन आङो संनायखौ देखायनो हालाबाबो फुलकबि आलु दाउदै संनानै जानोसै आरोना टमेट' थाइसे होनानैहाय फटाफट बानायग्रोनोसै टाइमा मालाबानो 12:30 बारबाय आरोना नैबे सासे संनानै बेसे गोबाव थाबावगोनथाय आं मिथिला आं दै गिलाससे लोंनानै आंनि हाबाफारियाव नांथाबनोसै ओमफ्राय चार्ज होनो आखायाव लाबाय नै चार्जारानो जहांहां जाथारबायमोन आरोना टेपसो लागायलायनोसै हाय बेटारि चार्ज फुरा जानानै दंथारो बेहा सानसु साख्रा बिदिनो आंना जिबनानो सिथा दा जेबो दा बुंथारा दा हारसिंनो मालाय सान्थि जालांगोन दे मोजाङै माबा नोङो जाबायना फैनायथ' नङा बिदिनो चार्ज होनानै मानसिया मालाबानो ओरै एख्रानो दोनबायानो इसोरो मा होनबावनो जाबाय जाबाय नैबे लास्टाव होबावदो एसे मबाइलजों मोनफानाय ना बेफोरसो मोजां बायबाथ' मोनो जायो आंना बेनो जाबायना बरिया थेंक इउ ना दुगैथां दाबो दुगैहैयाखैलै बेबो फाइनालि आंना आदारा एकदम रेडि जाबाय आरोना हारांगा जाबायहाय नै फुलकबि देन्था सिन्थायनो गाराखै नालाय गोरलैखाय थाइबें खाजि हालदै बाथोन देदेरलायबाय ओमफ्राय दावदैया सिङाव दं आरोना साननि सुबुङा बहायहैबायानो जाग्रोहैनोसै फटाफटनो जायै लोङै स्र' खालामगौ माने 3:30 बाजिलायबाय आरोना ओमफ्राय फुंनिफ्राय दासिमबो मोजां मथन जिरायनो मोनाखै आरोना ओमफ्राय नै आरो दा जिरायनो मोनसिगौमोन आचारनि रेडि खालामहैनोसैलाय आरो नैबे दुंहांहां जानायावनो ओइ सासे सुबुंखौ खिनो ओंखारदों जालायबायना खि होनानै फैनानै आरो दुंहोफिनबाय आं सेसहाय आंजोंबो एसे एवस्रोनोसै ओमफ्राय बानलुआ दहाय लाबोनाय नङा बियो बे सिगांनो आंनि साफा खालामनानै दोनखानायसो मेथि दाना एसे बुरजा होनांगोन आंनो आरो आग्लायबा थागोन आंहा आंनि ओंख्रिफ्राव होनो दोनलायगोन बेसर गोमो जिरायाबो आंनि थाखानायखौसो होगोन र' दानि गोदान लाबोनायखौ दोननोसै आरो थाजासिनखौ नै रेडि खालामना लागोन आं ओमफ्राय दुन्दिया बेगर आरोना एसे दुंनानै लानोसै नै गोलैगोन दै सियाराव बिदि फोदांदां गाखोना थाफैनाङा नोङो एसे थान्दास्रो जानाय लोगो आङो मिक्स खालामसै आरोना ग्रेन्ड खालामसै एबार ना
बांद्राय दुफु खालामा दरदरा आसारनिखौ दरदराबासो मोजां मोनो माने बै थावाव गोदि आरो एसे मेखे मोनलायनाया रग' दरदरा मस्ला बेखौसो गोथाव मोनो आंहा ओंखाम गुदुं जानो आरोना खाना लागोनसै आङो ओमफ्राय मबाइलाव बानायनायखौथ' आं बानलुखौ बिदि एवस्रोलायनाय नुवाखै ओमफ्राय आं एसे एवस्रो होननानै गोसोखांबाय आरोना बारा नङा ओरैनो बानलु गोराननि मोदोमनाया जाबाय बरिया नङा ओमफ्राय बेयावनो थाव फुदुंसै गेलेथ' बिदिनो आरो माथो थावाथ' दुंनानै ओमफ्राय एसे सुग्लाय होबाय आरोना ओमफ्राय एसेयावनो आङो नै आग्लायनाय बायदि मोनबायना बेखौहाय माने आग्लायखाबाय ओमफ्राय सोनानै दोनबाय आरोना नै अबेबा ओंख्रियाव होनानै जानो बिराद मोजां मोनो आङो ओमफ्राय नैबेहाय आङो लगायबाय मस्लाजों माजों ओमफ्राय एसे थाव होयैबो लगायबावनोसै आरोना मोदोमनायालाय लगायखांबाय आङो ओमफ्राय मस्ला मस्लि होनानै गोजा नालाय मोदोमाबा आरो माथोबाव ओमफ्राय नै सिबाय आंना मा होनो बैया मोलाव थाइजौ आसार बानायनो मोनासैना आङो एबारहाय बयामानो मोननैबो खालि आरो दा जिला सिं सक सुनानै दोनखानाय सायावल' गफंबायमोन आरोना बाखि अके ओमफ्राय बेयावनो सोनानै दोनसै आङो मोननैथ' जानाय नङा मोनसेनि बारगोन बायदि मोनदां नै मोनसेनि बारनानै मोनसेयाव आद्रा थाबाबो थाबायसै आरोना जाबाय नै थावासो खम जाखोना माखोथाय जायाखैलाय माथो जाबाय बरिया नांबाय फासफोरावनो एसे होबाय आङो ख्रेब एसे रुइथोंसै नै बेयो मोनजाथोंसै वाव अके आरोना फाइनाल डान ओमफ्राय नैबे मोनसेया लासैसिन जाबावबाय आंहा थाइजौ आसारनि खालिनो अनाखानानो माथो राहाबाव थाथोंसै बियो ओमफ्राय नैबेबो फिसायाबो खालिखामोन नालाय माबा बुस्थु सोनानै दोनखानायमोन गोराननो जास्ट फुगारबायल' आङो ओमफ्राय नैबेखौ जाबाय थोबाय जाबाय सुनाफोर आंनि फार्स्ट टाइम जलफि आसार बानायनाय आरोना देनां जानायावसो मा रोखोमनि जागोनथाय दाथ' ओरैनो एसे बै मस्लाखौ सोलायनायदोंमोन नालाय संख्रिफ्रा मोजां नांजोब्बायमोन ओमफ्राय बानलुआ एसे नांनाय नङादां मालाबा रागा जोंबा बानलुखौनो लाल मिर्चखौ लाबोनानै सारनानै लगायनानै होगोन आङो एसे गोसास्रोबासो मोजां मोनो ना आसारखौहाय माने ओरैबायदि बावदों आङो लाल मिर्चिखौ माने दंखायोमोन खिन्थु फिसा पेकेटासो दंमोन आरोना जाबा जानानै दंखायोमोन नानै लाबोआखै आरोना ओमफ्राय जाखिनि दङ बेखौनो बानलु गुन्दैखौ होनानै होदों आङो बास बेनो जाबाय ओमफ्राय आङो ब्लगखौ बारा गोलाव खालामला आरोना बिन्थोर मा खालामखो मा माखो मा जालांखो मा मालांखो जिबना मोजां सादारन जा सोलिगासिनो दङ खिफिनो समय मोनलायलायि बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय आगैमोना सोरबा आब' खामानि मावनायखौ दोनथ'नानै खिफिनदों बिदिबो जाया खामानियानो ओरैबायदि माने बावो आरोना खिफिनांगौमोन बेखौबो बावो खिफिनो ओंखारनायखौ माने खिफिनो समय गैया बिदि जायो आरोना दिनैनाबो बिदिनो मानसिफ्रा सानगोन टाउनाव थानानै धैत मा खामानि दं नालाय लेजि खोमा होननानै लेजिनो ओरैबायदि हामफ्ला सिमफ्ला मावो आङो मालाबा दै लोंनो होननानै गिलासाव लुयोना ओमफ्राय बेखौनो फट खरे बावलायनानै माबा मोनसे मावब्रनानै बावो आरोना आङो माने बांसिन खारना जाहैबाय मा उन्दैफोरनि जुनै जायो आरोना आङो दै नानि जुनैबो जायो आरो सानैजों अरलायलायनायबो जायो नालाय रबिबारबो जाहैबाय नालाय न'आव थासोमलायनाय ओरैबादि थांबाय आरोना हालोदा ओमफ्राय दासो एसे सान्थि गेलेगासिनो नानि दल थादे गोलैगोन आसार बानायफुनायखौ दोनथ'नानै दसे बुरखायलायनांगौ गोलैबाय नालाय आरो माथो बावनो दसेनाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय बेफोरलाय माथो जिबनाव बिदिनो सोलिबाय थाखायो बिदिनो बेस्थ' थाबासो नङा होमबा बेस्थ' थायाबा आरो मानसिफ्रा डिप्रेसनाव थाङो एसे बेस्थ' थायोबासो डिप्रेसनखौ बावो बेफोरबायदि जाहैबाय थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय